खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 16 आगस्ट 2023 बारायजे बुधबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। क'क्राझार जिल्ला जोबथेसालिनिफ्राय मानसि खारखोमालांनो हादों। क'क्राझार जिल्ला जोबथेसालियाव मानसि बुथारग्रा सासे दायनिगिरिया जोबजानायनि उनाव जोबथेसालि सिंनिफ्राय खारखोमालांनो हादों। दायनिगिरिया थांनाय बे बोसोरनि 12 मार्चआव गावनि बिमायखौ बुथारनायनि जाहोनाव जोबथेसालियाव दोनजादोंमोन। खारखोमालांनाय दायनिगिरिनि मुङा जाबाय प्रकाश बर्मन। दा बेखौ नागिरफिननाय खामानिया सोलिगासिनो दङ। बिश्वनाथ जिल्लानि सिङाव थानाय जापुबारि ओनसोलाव मैया फुंनि समावनो 15 आगस्ट खालारखालिनो सासे आइजो आरो बे आइजोनि सानै गथ'फोरखौ मोनसे हाखरनिफ्राय थैना थानायाव बोखांनो हादों। नाथाय बिसोरो माबोरै थैखो ना सोरबासो बुथारखो बेखौ दासिमाव रोखा खालामथ'नाय जायाखै। थैनायफोरनि मुङा जाबाय मिनाली अरां 30 बोसोर बैसोनि, रहान अरां 4 बोसोर बैसोनि आरो आनन्द अरां 2 बोसोर बैसोनि। गोरलैयै गनायना लानो हायाखै। बनरगाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरा क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बनरगाव हालामनि मोनद' पिएचडिनि सिङाव थानाय गं-जौसेनिबो बांसिन गामिफोरा बावखुंग्रि एमएलए सेगमेन्ट जेनेरेल बियाबजों सरजाबफानायखौ लानानै गोबां दुखुखौनो फोरमायदों। जे सेन्टिमेन्टखौ लानानै बनरगाव ओनसोलनि रायजो राजाफोरनिफ्राय मोनसे द्र' जादों, सेन्टिमेन्ट मोनसे द्र' जादों। बेखौ लानानै आंबो एंगारनानै थाफानो हायाखै। जे अबस्थाखौ लानानै दिनै रायलायदों। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा सोमावसारजेननायनिफ्राय जुरिनानै दिनैसिम बर' जाथिनि थाखाय खामानि मावबोदों। जाय गामिफोरा दिनै 100थानिबो बारा जे गामिफोरा 6टा जेहाय बिसिडिसिफोर दङ। बिनि गासै गामिनि मानसिफ्रानो दिनै जेनेरेल जाय सिट बे बावखुंग्रि बेहाय थांबाय। दा बेखौ लानानै गोबां रायजो राजाफ्रा दिनै बुंसोदों, रायलायदों। दा बेवहाय मोनसे दुखु मोननायखौ बेवहाय बांसिन फोरमायनाया आं लुगैगोन। मानोना दतमा बियाबा जिहेतु बेवहाय जेनेरेल नङा, बेवहाय रिजार्भ जोंनि एसटि सिटनि थाखाय बेवहाय माखासे जेफोर द्राफ्टखौ प्रथम द्राफ्टआव गिबि द्राफ्टआव जिहेतु बिसोरो रिजार्भ सिटआव गैयामोनखाय रायलायनायनि गेजेरजों संशोधन खालामनानै माखासे गामिया बेवहाय दतमायाव हाबफिनबाय। क'क्राझार सिटआ माखासेया जिहेतु क'क्राझारनि सिटआव गैयामोन, बिनि थाखाय रायलायफिननायनि गेजेरजों हयथ' नैबे लास्ट द्राफ्टआव जिहेतु बियो क'क्राझाराव सेभ जाबाय। दतमायावबो किसुमान गामिया बेवहाय हाबफिननाय जाबाय। थ' बेफोर माखासे बाथ्राखौ नायोबा बिनि उनाव दिनै जुदि बनरगावआव सम्पूर्ण 80% जे भिलेजफोर बे भिलेजफोरा जुदि जेनेरेलाव थांनायाव बेवहाय रावहाबो बनरगाव ओनसोलनि सोरबाया जे इसेबो सेन्टिमेन्टेल जानाय नङा बे बाथ्राखौ रावबो बुंनो हाया। थ' दिनै बे हिसाबै आंबो बनरगावनि जानानै बे बाथ्राखौनो बुंदों। बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा एबा बनरगावनि ओनसोलनि मानसिफोरा बबेबायदि खामानिखौ बर' जाथिनि सात्रनि थाखाय मावाखै, खुनु बेबायदि मोनसे एजेन्डा गैया। थैथां बर' जाथिनि थाखाय गावनि माखासे एजेन्डाफोरखौ पार्सनेल गासिबो बुस्थुफोरखौ चेक खालामजोबनानै जाथियावनो मावसोमदों। जाथिनि थाखाय हारिनि थाखाय एबसुखौनो नोङो बेस खालामनानै बयबो खामानि मावदों। बेवहाय रावबो गुबुन गैया। दिनै साहित्य सभा दं, बर' समाज दं, आबोब दं, गुबुन गुबुन दल संगठन। एबसु बुंबानो थैथां थैनायखौ मिथियै जोंफोर बयबो रायजो राजाफ्रा खामानि मावदों। बिनि थाखाय मोनसे सेन्टिमेन्ट द्र' जानायाव जुदि दिनै बुङो जोंनि माखासे दैदेनगिरिफ्रा बे द्राफ्टखौ मावनायाव आं गैयामोन, आं मिथियामोन, बेखौ सोरबा सोरबा उमुख आमुखायासो मिथिगौ आरिगौ होननायफ्राबो एसे बेवहाय दुखुनांथाव जानानै फैदों। दा जोंनि रायजो राजाफ्रा मिथिदों, रायलायदों। हयथ' बेखौ सानै हयै बानायदों होननानै जोङो मिथियो। जिहेतु सानै हयै बानायदोंमोनब्ला हयथ' बेवहाय बनरगावनिखौबो एसेबां जोङो बे दिनाय खालामाबालासिनो हयथ' बे बनरगावनि मोजांनि थाखाय रायजो राजाफोरनि थाखाय सानजायोमोन। नैबे मोनसे सेन्टिमेन्टआव जों बयबो दिनै ज' जादों। आरो बेखौ समाधान मोननो थाखाय जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादनि आंबो सासे बिबानगिरिमोनखाय आङो आफादगिरि मानगोनां बिपिन बर' सारजों रायलायदों, मिरु इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायलायदों, गोबां जोंनि सिनियर दैदेनगिरिफोरजों रायलायदों। बिनि अल्टारनेटिभ जुदि माबा मोनसे राहा जुदि दङब्ला खालामजायो नामा होननानै जों रायलायनायाव मानगोनां एबसुनि आफादगिरि बिथां बिपिन बर'आबो बुंदों जिहेथु जोङो गोजोननाय गैया, अल्टारनेटिभ माबा जुदि बेबस्थानि थाखाय जुदि साननांगौ जायोब्ला
नोंसिनि बनरगावनिल' नङा गोबां बेबायदि साननांगौ दं होननायखाय जोङो जिहेतु आफादगिरिनो जों खावलायदों जुदियोबा बेबायदि माबा मोनसे जोङो समाधाननि लामायाव फैयोबा जोङो बिथांखौ खावलायदों नोंथाङा जाहाथे जोंनो समाधान खालामना होनांगौ तबे आङो मोनसे खावलायनाय थागोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ जा फोथायनाय दं बिथांमोननि सेरावनो थानानै जों जेब्लायबो खामानि मावगोन आरो इभेन फैबाय थानाय समावबो जोङो UPPL नि दैदेनगिरिफोरनि सायाव जों आसा खालामनाय थागोन जिहेतु बनरगावनि रायजो राजाफोरनि सिन्था जे सेन्टिमेन्ट बेखौ इमसनेलि जोङो बेखौ जिहेतु दा जादों बेखौ लानानै एसे समाधान खालामनांगौनि थाखाय बयबो सिन्था खालामगोन आं आसा खालामदों हयथ' बियो जोंनि मानगोनां बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारा हयथ' बिनि सायाव मेजारमेन्ट खालामगोन सावरायगोन आरो बनरगावनि रायजो राजाफोरनि थाखाय जथेस्थ' भाबै बिथाङा सिन्था खालामगोन आं बेखिनिखौ आसा खालामनाय थाबाय जे उननि समाव जिहेतु दायो खावलायदों जोंनि बनरगावनि रायजो राजाफोरा एबसु खालामदोंबा बर' जाथिनि थाखाय खालामदों UPPL खालामदोंबा UPPL जिहेतु बर' रायजो राजाफोरनि थाखाय खालामदों उननि समाव बबे बिबानखौ बोरै मावलांनांगौ जायो रायजो राजाफोरनि जिहेतु लुगैनाय बायदि जोङो मावलांनो थाखाय जों थागथियारि जागोन नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि